हेलो लोगोफोर नोंथांमोनखौबो गोबां सोंदों चेनेलाव गिबियावनो बरायगोन नालाय स' लोगोफोर मैया गोबां रोखोमनि जाथाय जानानै थांबाय आरोना बिराद दुखुनांथाव मानो होनब्ला मैया बिराद गोबां रोखोमनि जाथाया जानानै थांबाय बेनि थाखाय आं बिराद गोसोखौ दुखु मोनदों फुंनि समावबो बांग्रिं फैबायना बांग्रिं फैनानै आरो बिराद जाथाय जाबाय बांग्रिं फैखांनायावबो बिराद लस जाबाय मानोबा बिराद खहा जालांबाय बिराद दुखुनांथाव जाथाय आरो बिनि उनाव बेलासियाव जादों आरोना बारहुंखा बारदों बिराद बारहुंखा बारदों बे बारहुंखा बारनायाव बिराद खस्थ' मोनदों आरो जोंबो खस्थ' मोनदों गोबां रोखोमनि सोरनिबा न'फ्राबो बायनानै थांबाय बेनि सायाव आङो मोनसे भिडिअ बानायनो सानदोंमोन आरोना बे बारहुंखा बारबाय थानाय समाव आं मैयानो बानायगौमोन बे भिडिअखौ ओमफ्राय मैया आंनि मबाइलाबो चार्ज गैया आरो बेनि सायाव जों बिराद खस्थ' मोनदों आरोना मा होनो थालिर बारियाव जों थालिर फिथाइ दानबाय थादोंमोन आरोना थालिर बागानाव ओमफ्राय बे समाव थालिर रोगाबाय थानाय बे समाव बारहुंखाया बिराद फैबायना मैया बारहुंखाया बिदिनो खोमा साराय चारिथा बिदिसोआव बारदों खोमा बारहुंखाया बिराद बारबाय बे समाव बिराद बारबाय नालाय जोङो थालिर बागानाव दं आरो सारअन्थाइबो गोलैदों बे समाव बिराद बारहुंखानि गेजेरावनो सारअन्थाइनि गेजेराव जों थालिर बागानाव थानांगौ गोनां न'बो गैया बेबो थालिर बिलाइ दंमोन थालिर बिलाइजों खर'खौल' सारअन्थाइनि थाखाय बासायना लाबाय बिराद गोजांदों बिराद बिदिनो गगा मोननाय दं आरोना दा दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि आंना बियो डिब्रुगड़आव जालांदों ओमफ्राय बियो डिब्रुगड़आव जालांनाय जाथायानो जाहैबाय गेस सिलिन्डार बेरनानै बिल्डिङा खामदों आरोना बे खामनायाबो बिराद मा होनबावनो एसे उनावसो सफैनानै अरखौ खोमोरनो हादों होननानै खोनादों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनो हागोन माबायदि खालामनो बिराद दुखुनांथाव आरोना मैयानि दिना जोबोद गाज्रि आरोना मैयानि दिना स' नोंथांमोना दुखु मोनगोन आंखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आं बिराद मैयानि जाथायफोराव बिराद दुखु मोनदों आरो दुखु मोननायजों लोगोसे आङो बिराद खस्थ' मोनदों आरोना बारहुंखा सारअन्थाइनि गेजेराव आङो दुब्लिबारि थालिर बागानाव थानांगौ गोनां जादों Sampai teman teman. स' लोगोफोर भिडिअआ बेखिनिसिम बेयावनो जोब्बाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै आरो उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय